गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ माहारियारि थाखोनि फुटबल टुर्नामेन्ट सन्टोष ट्रफिया दिनैनिफ्राय क'क्राझाराव जागायबाय। दिनैनिफ्राय क'क्राझारनि साइ एसटिसि आरो केडिएससि ग्राउन्डआव सन्टोष ट्रफिया जागायबाय। मख'नो गोनांदि दिनै मोनथाम मेच जागोन। गिबि मेचआ फुंनि 8:30 रिंगायाव चन्डीगढ़ आरो रेलवेनि गेजेराव जायो। बे मेचआव रेलवेआ 2-0 गलाव देरहासार जायो आरो नैथि मेचआ बेलासिनि 3:30 रिंगायाव राजस्थान आरो हिमाचलनि गेजेराव जागोन। मख'नो गोनांदि आसामा बिहारजों मोनाबिलिनि 5:30 रिंगायाव गेलेगोन। बे खेलायाव जोंनि गोबां बर' जोहोलाव जोलुर गेलेगिरिफ्रा आसामनि जानानै गेलेगोन होननानै मिथिनो मोननाय जायो। जर'खायै साब आन्डार 19 फाइनालाव भारत हादरखौ देरहासार खालामनायाव मैखोम गेलेनाय गोगोमसार गयारि आरो मन'बिर बसुमतारियाबो आसामनि जानानै गेलेगोन होनना खौरां मोननो हादों। मख'नो गोनांदि बे गेलेनायखौ जिअ' टिभिआव नायनो हागोन। BPFनि बारग' गाहाय नेथारि एक्स MLA EMMCLA इमानुएल मुसाहारिया माखासे बोसोर सिगां BJP दोलोआव जयेन जाना फिन BJP दोलोखौ नागारबाय। खौरां मोननाय बायदिब्ला बिथाङा गाव नागारना थांनाय BPF दोलोआवनो फिन जयेन जाफिनसिगोन होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि इमानुएल मुसाहारिया BJP दोलोआव थांनानै BJP दोलोनिफ्राय जेबो खाबु मोननो हायासै। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फ्रि वाइफाइ सार्भिस जगायनानै होदों बिटिआर खुंथाया। फरायसाफोरखौ सुबुं सम्पद सोरजिनायनि थांखिजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव वाइफाइ कानेक्सननि राहा खालामनानै होदों BTC सोरखारा। फरायसाफोरनि खावलायनाय लेखायै गोनांथिखौ आबुं खालामनो थाखाय BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिथोन बायदियै दिनै BTC हाग्रा बिफाननि मददजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव वाइफाइ कानेक्सननि राहा खालामनानै होबाय। बे वाइफाइ कानेक्सनखौ BTC हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया दिनै 8 अक्ट'बर रबिबारखालि बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार डक्टर लाइसम लादु सिं, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारि, गुबुन गुबुन बिफाननि प्रफेसारफोर आरो मुलुगसोलोंसालिनि गोबां फरायसाफ्रा बाहागो लायो। दुखुनांथाव खौरां, सिक्किमाव गिलु बालु दैबानाजों दासिम गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जादों। भारतनि सिक्किम रायजोआव दैबानायाव आलाय सिलाय जानाय सुबुंफोरखौ रैखाथि हैनाय गोबां भारतनि जवानफ्रा जिउ खहा जादों। जोबथारनायाव बोखांनो हाबाय सिक्किमनि गिख्रंथाव दैबानायाव गोमानाय भारतारि फाइखिखौ। भारतारि फाइखियाव खामानि मावबाय थानाय बाक्सानि आनन्द बाजारनि हाटखलानि BSF मिन्टु कलितानि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय। बिथांनि जिउ गोमानायाव न'खरजों लोगोसे ओनसोलाव दुखुनि सायख्लुम गोग्लैयो। गोबाव समनिफ्रायनो उल्टाफानि सरलपारा ओनसोलाव मोब्लिब मोनबोआखै, बिनि सायाव MLA लरेन्स इस्लारिया बिबुंथि होदों। क'क्राझार जिल्लानि उल्टाफानि सरलपारा ओनसोलाव मोब्लिब गोहोनि रानसारनाया थाबैनो जागोन। बिनि थाखाय गासैबो बिथिंनि खामानि मावनाया सोलिगासिनो दं होनना MLA बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव गिलु बालु दावहा, पेलेस्टाइननि हामास उदखारिफोरनि गाग्लोबनायाव इजराइल हादरनि गोबां नोगोरारिफ्रा जिउ खहा जादों। बेनि उनावनो इजराइल हादराबो पेलेस्टाइननि हेंथायै दावहा फोसावदों। दरनै हादरनि गेजेराव गोबाव समनिफ्रायनो हादरनि हाखौ लाना बिबाद जाबोदों। बे समाव इजराइल हादरखौ थोंजोङैनो भारत, आमेरिका, ब्रिटेन, फ्रान्स आरो नाट'नि हादरफ्रा हेफाजाब होदों। गुबुन फारसे हामास आरो पेलेस्टाइनखौ हेफाजाब होनो पाकिस्तान, इरान आरो काटारआ सिगांबोदों। इजराइलनि सायाव हामास उदखारिफ्रा 3,000नि बांसिन रकेटजों हामला खालामदों। गुबुन फारसे इजराइलाबो पेलेस्टाइननि सायाव एयार स्ट्राइक खालामदों। इजराइलनि गाहाय मन्थ्रि बेन्जामिन नेतान्याहुआ हामास आरो पेलेस्टाइननि सायाव गोख्रों फिननाय लागोन होनना बुंदों। मख'नो गोनांदि दरनै हादरनि दावहाया मुलुगाव गोबां चर्चा जादों। दासिम बे दावहायाव गोबां न'-बांजों लोगोसे सुबुंफोरनि जिउ खहा जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। साफ्रोमबो लाइमोनफ्रा गेलेनाय बिथिङाव जौगाबोनांगौ, बे बाथ्राखौ बुंदों समाज सिबियारि चन्दन बाले बसुमतारिया। लाइमोनफोरखौ फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय जानगाराव लाखिनायनि थांखिजों गुबुन गुबुन क्लाबफोरनो जार्सि, इजार आरो
बल रानबोबाय थानाय बायदियैनो दिनैबो फिन आमलायगुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव गासै मोनद' क्लाबफोरनो जार्सि इजार आरो बल राननानै होयो समाज सिबियारि चन्दन बसुमतारी बिथाङा। चन्दन बिथांनि थांखिया जादों गासैबो लाइमोनफ्रानो फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय जानगार जानांगौ आरो सोलोंथाइजों लोगोसे गेलेनाय बिथिङाव जौगानानै साफा मोजां गेलेगिरि जानांगौ। दिनैबो बे बल आरो जार्सि इजार राननाय हाबाफारियाव चन्दन बिथांजों लोगोसे मिरु लाइमोन इउपिपिएल दोलोनि नेहाथारि फ्रान्सिस टप्पु आरो आमलायगुरि गामिनि माखासे सानसुमै सुबुंफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों।